खुलुमबाय दिनैनि एसएम निउज रादाबखौ फरायदों आं राहुल बर'आ। क'क्राझार जिल्ला उसु एसोसिएशननि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों क'क्राझार साइ सेन्टाराव खुंफुंनाय खुंगा 23थि सिनियर हौवासा आरो हिन्जावसाफोरनि उसु चेम्पियनशिप 2019 बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। क'क्राझार जिल्ला उसु एसोसिएशननि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों क'क्राझार साइ सेन्टाराव खुंफुंनाय खुंगा 23थि सिनियर हौवासा आरो हिन्जावसाफोरनि उसु चेम्पियनशिप 2019 बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। 19 आरो 20 अक्ट' साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय गा 23थि जिल्ला थाखोआरि उसु चेम्पियनशिप बादायलायनायखौ शुक्रबाराव बेखेवना होयो बिटिसिनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दनेश्वर गयारिया। बे हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि बारग' मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारी आरो आसाम उसु एसोसिएशननि आफादगिरि नेहाथारजों लोगोसे मावफुं आफादनि दैदेनगिरिफोरा। मख'नाय जायोदि साननैनि हाबाफारिजों क'क्राझार खुंगा 23थि सिनियर हौवासा आरो हिन्जावसा उसु चेम्पियनशिप बादायलायनायाव गासै आसामनि 22 जिल्लानि गेलेगिरिफोरा बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव अल आसाम उसु एसोसिएशननि गाहाय नेथारिया फोरमायोदि जायफोर गेलेगिरिफोरा इन्टार डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिप बादायलायनायाव चेम्पियनशिप जागोन बिथांमोना माहारियारि खोलोबनि चेम्पियनशिप बादायलायनायाव बाहागो लानो खाबु मोनगोन होननानै बुङो। আমাৰ উচ্চ শিক্ষাৰ ফালৰ পৰা তেওঁলোক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু ইয়াৰে যিবোৰ প্লেয়াৰ্ছ চিলেকশ্যন হ'ব তেওঁলোকে কিমান জিলা পাৰ্টিচিপেট কৰিছে আজিৰ দিনত 23rd কিমান জিলা পাৰ্টিচিপেট কৰিছে 26 ডিষ্ট্ৰিক্টে এটা চিনিয়ৰশ্বিপত এইটো 107টা আহিছে আৰু ইয়াৰে ভিতৰত যিবোৰ প্লেয়াৰে চিলেকশ্যন পাব সিহঁতে নেশ্যনেল এইটো খেলিব যাব এইটো আমাৰ ফালৰ পৰা চিলেকশ্যন আৰু ইয়াৰ পৰা যিবোৰ এইটো মেডেলিষ্ট এইটো হ'ব আমাৰ নেশ্যনেল চেম্পিয়নশ্বিপ খেলিব যোৱাৰ আগে এইটো আমাৰ কেম্পত এইটো ট্ৰেইনিং দিয়া হ'ব চিলেকশ্যন ট্ৰাইলত কি ধৰণৰ কি কেটেগৰী খেলা হ'ব চান্দা আৰু টাউন এইটো চান্দাত আছে 10টা কেটেগৰী আৰু টাউনত আছে 10টা কেটেগৰী।